जितु फरेस्टनि जितु रिजाल्ट बेखौ मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। रिजाल्टखौ मोन्दों आङो हरनि 1टासो बाजि जाबायमोन। आं सासे लोगोआ कल खालामनानै आं उन्दुलांबायमोन बेहाय आंनो खोन्थाहरदों आरो ओमफ्राय आङो माने जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। आंथ' मोननैयावबो होदोंमोन फरेस्टआवहाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआवबो होदोंमोन खिन्थु आङो फरेस्टारावहाय क्वालिफाइड जानो हायासै। फरेस्ट गार्डआव आंना दा क्वालिफाइड जाना दं। जितु मोनसे बानसावबाय थादों ससियेल मिडियायाव गोबां रां लानानै साख्रिखौ थिसनलाय बिलाइखौ होदों होनना बुंदों। बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? नोंथांनिफ्रायबो लादों नामा? आं थाइसेबो फैसा होनाङाखै। ओरैनोथ' कारापसनखौथ' जेनेबा खोनागासिनो दङ मिडिया निउसफोरावहाय दावराव जागासिनो दङ। खिन्थु दा जाय बिथांमोनहा बबे सर्सनिफ्राय बुंदों बेखौथ' आं मिथिनो हाला। माने कारापसनखौ जादों होननानै जितु दावराव जागासिनो दङ। खिन्थु सोर माबायदि लाइनाव लानानै खोथा बुंदों बेखौथ' आं मिथिला माबायदि कारापसन जादों। खिन्थु आङोहाय थाइसेबो फैसा होनाङालासिनो आं माने क्लिनहाय जितु आं एपइन्टमेन्टखौ दिनैहाय मोननो हादों आरो। गोसोआव माबायदि मोन्दों नोंथाङा दा? गोसोआवथ' आरो मोजां मोनखागोन जितु गभर्नमेन्ट साकरि जितु सिगांनिफ्रायनो आं नागिरबाय थाखायोमोन। गभर्नमेन्ट सार्भिस जुदि मोनोबाथ' मोजां नङा होमबा? जोंहा सार्भिस मावनायबो न'आव गैया। बेनिखायनो आं सेस्था खालामबोबाय थायोमोन। मोनसेबो इन्टारभिउ आं गारखायामोन आरो ओंखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। नैबे समाव नोंथाङा जुदि फैसा रां होनाङालासिनो जुदि मोनबाय, नोंथाङा सोरखौ साबायखर होनो मा होननानै सोरखारनि सायाव बेखौथ' मा होनो दिनैहायथ' बयबोथ' फैसा होनानैथ' साख्रि होनो बा साख्रि लानोथ' लुबैखाया बा साख्रि होनानै साख्रिखौ थिसनथाइखौ होनाङा। मानो होनबा दिनैहाय बयबो गोरिब गुन्द्राफोरासो साकरि नागिरो नङा होमबा? फैसा थानायाथ' सोरबा बिजनेसथ' मावना जानो हागोन नङा होमबा? बेनिखायनो जाय सरकार फैया मानो दिनैहाय जितु बिटिआर सरकारावहाय जेरै प्रमद सार जितु सरकार सालायगासिनो दङ, दा बिथाङा दिनै क्लिनै जुदि होदोंबा माने बिदिनो होयोबा मोजां। VCTCनिबो ओंखारनानै दं होनना खोनादों। बेयावबो जुदि मोजाङै क्लिनै जुदि होयोबा मोजां आरो बेखौनो आं माने बिथांखौबो साबायखरखौ आं बावहरनांगोन आरो। नोंथाङा दायो मा मावो? नोंथाङा मा खालामोमोन दा? आं ओरैनो बिजनेसफोर आं मावबाय थायोमोन खिन्थु दासान्दि आङो स्टप जाना दंथ'योमोन आरो आं जेबो मावथ'वा दा।